लोगोफोर हेलो माय बन्धुकल हेलो माय दोस्त वेलकाम माय फानि चैनेल फैलाव बसुमतारी हेलो लोगोफोर आरो रायजोफोर आरो हारिमु सिबियारि नोंथांमोन फिन फैफिननाय जाबाय गुब्लानो नोंथांमोना मोजाङैनो दंना दे बेरेफुंजानि मिनिलायनोसै दान्दिसे आं दिनै जोंनि बर' थियेटारनि बिगुमा चन्द्रकान्त मुसाहारिजों रायज्लायनो नाजागोन दा बिथाङा बहा दं बिथांनि पेन्डेला बहा दं आं मोनथिथ'वाखै दान्दिसे उनाव मोनथिगोन आं मोनथिनाय माने नोंथांमोनाबो मोनथिनाय खालि नोंथांमोना बे फंसेखौ बुंला दे नंगौना नङा खालि आङो नै दा फन खालामनो नाजानायनि दै नोंथांमोना दान्दिसे नेथ' आरो धर्ज हमनानै आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दे সমাপ্ত হ'ব পৰীক্ষাসমূহ অবিৰতভাৱে উপভোগ কৰিবলৈ শীঘ্ৰেই ৰিচাৰ্জ কৰক Your plan validity is expiring soon. मबाइल रिचार्ज जोबसिगोन Uninterrupted services. ओंखायनो बिदि बखिबाय थायो नांबाय दैखाङा हेलौ आदा ओइ दे खुलुमनाय बावहरबाय खुलुमनाय बावहरबाय आंबो गोजोनबाय गोजोनबायना आदा मोजाङै दंथ' सेहेरा पाति सेहेराया मोजां थाना मा जानो सिङाव नाट बुलथुआ ढिला जाजोबदो एसे गोसा बुंलाय आदा एसे बडिया थिगैनो दङ खिन्थु भितराव अबस्थाया हामा आदा जायखिजाया दा रायलायगोन जोङो एसे दसे आदा आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि हेलौ र दे बुं आदा नोङो थियेटार गायसनजेननाय सना मामोन मा होनदो नोंनि थियेटार सोरां मन्जु बर' थियेटारनि गायसनजेननाय सना मामोन 1977 सन आरो 75 1974 74 75 1974 75 बोसोराव मोननै सन गोलैयोथ' 74 आरो 75 बे गायसनजेननाय बोसोराव मा नायजाब लादोंमोन आदाया गोसोआव दंना गैया गोसोआव दङ बुहुमनि सिमां माने बुहुमनि सिमां आरो गांसे मा मोनखो गांसेया जादों बांगालनि उदखार चित्रा देबि गांब्रैमोन ओमफ्राय बे समाव सोर दं जेनोमोन एक्टरफोरा आरो मिउजिक डाइरेक्टरा सोरमोन गायकआ सोरमोन बै समायाव जोंहा एसेखिनि नामनि गायक लायाखैमोन दा लीलाधर दंमोन लीलाधर बै माबानियालै लेस्रानिया ओइ आनन्द बाजार लेस्रानिया बे मा खालामोमोन मेथाइ रोजाबदोंमोन आरो माबा हिसाबै जोंहा चक्रधर ब्रह्म दंमोन डाइरेक्टर हिसाबै चक्रधर ब्रह्म बाङालिपारानि चक्रधर ब्रह्म डाइरेक्टर आरो अर्गेनाइजार दैदेनगिरि हिसाबै जोंहा हरिकान्त मुसाहारि दंमोन आरो मेइन एक्टर हिसाबै जोंहा पद्मधर बसुमतारी मेइन एक्टराव रमान्टिक एक्टर बे समाव पद्म मोनानोमोन आरो पद्म बिदिनो मेइन एक्टरा एक्ट्रेसा दंमोन रुफाथि गैला दंना गैलाबा दा मा रुफाथिया दङ रुफाथि दंमोन रश्मि रश्मिया बहानिमोन मा होनदो रश्मिया बहानिमोन रश्मिया जाबाय माबानि गसाइगामि होनना बुङोलै गसाइगामि काउरबाहा रङिया काउरबाहा गसाइगामि रङिया काउरबाहा एनो गसाइगामिनि बे नों लिरनायबो दंमोन ना नायजाबा बे बोसोराव बे बोसोराव आंनि लिरनाया बांगालनि उदखार दंमोन
औ आरो चित्रा देबि दंमोन फैयै फैयै 25 बोसोर बारबाय नामा 25 बोसोरथ' नों बहुत गुसुंसो बुंबाय आंखो आच्छा रुपाली जयन्ती 48 25 नङा 48 दा देग्लाय 48 आव गोलैबाय तारमाने 50 इयार्स जानो 48 गोलैबाय 59 आरो 50 49 आरो 50 सनालि जयन्ती जासिगोन 2 बोसोर दंबावो 2 बोसोरनि उनाव सनालि जयन्ती बे 48 बोसोराव नोङो मा नायजाबखौ लिरनानै बांसिन मोजां मोननाय गोसोआ गोजोननाय मोननाय नोंना आंनि नाखौथ' आं जथेस्थ' दासिम आंहा 67 खान नाथ' लिरबाय आं हा दासिमहालागै आं 67 खान नाथ' लिरबाय आंनि खर'नि माबाजों मेलेमजों नोंनि माने लावख्राजो लावख्राजों 67 लिरबाय आं बिनि आरो हासानि अनुबाद खालामदों 19टा बेनि गेजेरावनो हारसानि 19टा अनुबाद खालामदो आरो 19टा अनुबाद दंबावो ओइ सती बेवला हा सती बेवला औ राजद्रोही सतबांसा एफोरो आंनि अनुबाद आदादि थियेटार बानायबाय माने सोरनि गोहोम गोलैना बानायनाय नों थियेटारखौ सोरखौबा नुनानै माबाफोर एसे नुयैसो बानायखो ना नोंनि निजे खर'आव नङा बे आंहा उन्दैनिफ्रायनो कल्पना दंमोन औ उन्दैनिफ्रायनो आंहा कल्पना दंमोन आं सोरा माबा थियेटार मोनसे खुलिगोन औ माने बेयाव आंनि 1974-75 स्टार्ट खालामनायनि आगोलाव औ आं 5 बोसोर खुला पार्टि खालामदों गामियाव 5 बोसोर 5 बोसोर खुला पार्टि खालामनानै आंहा इन्टारेस्टआ बारा फैबाय माने नों हाबा जायैयावनो खुला गान खुलिदों नङा आंथ' हाबाया एकदम उन्दैनो खालामदों औ आं क्लास 7आव हाबा खालामदों 65 हाबा खालामदों 1965 आव 1965 आव 7 हाबा खालामदों माने क्लास 7 फरायनाबो दङ आरो बै समाव आं खेलाबो गेलेदों आं मोनथाम रेकर्ड दं 65 आव खेलायाथ' नोङो फुटबलाव बिख्यातखामोन बे समाव बिख्यातखायनोथ' 65 आव आं खेलाबो आरम्भ जादों बेनिफ्रायनो खेलायाव आरम्भ आरो बिनिफ्रायनो आंहा माबा जादों बे हाबा खालामदों बेखिनियानो मोनथाम खामानि मावदो नोङो ओइ बाबा नङा जथेस्थ' बहुत खालामदों आच्छा जोङो आदा बे 48 इयार्सआव नोङो साबसिन मोजां मोननाय एक्टर आरो एक्ट्रेसनि मुंखौ खोन्थालाय नोंनि थियेटारनि साबसिन मोजां मोननाया दा मा होनना बुंनो दर्शकआसो बासिगोन ना नङा नोंनि गोसोजों माने जाय नोंखौ एसेबो उसुबिदा होआखै उसुबिदाया बर' शिल्पीयाव जथेस्थ' आंखौ उसुबिदा रावबो माने टारगेट होनो हाया आरो मोजां होननानै रावखौ बासिनो हाया दा पद्ममोनानो मोजां नाम मोनदों आंनिफ्राय आरो पद्ममोनानो आंखौ गेजेराव गारना खारदो माने अनिरुद्ध मोनखौआनो मोजां एक्टर खिन्थु अनिरुद्धबो आं थियेटारनिफ्राय खारदो ओरैबायदि फंबाय आंनि थियेटारनिफ्राय खारि एक्टर गैया आंबो खारि एक्टर गैया खिन्थु नोंबोथ' खारदो सैमाया साला नोंबो खारदो खिन्थु खारनानैबो दिनै सोरां मोजां दाबो बासिना दं फैल' थांलाय फैलाय जाबाय थायो नोंबा जायाखै नोंबा जासोंदो थांलाय फैलाय जाबाय थायो आर्टिस्टफोरा बिदिनो बेबायदि खस्थ' खालामनानैबो दिनै थांलाय फैलाय जाबाय थायो थांलाय फैलाय जायो थेवबो दिनै सोरां मोजां थियेटारखौ हेव खालामनो हायाखै नार्भास खालामनो हायाखै आं 50 बोसोरखौ लांथारगोन बाबा 50 बोसोर खालामथारगोन आं बाहायजाय एसेब्लाबो 50 बोसोर खालामथारगोन आं आच्छा बे 48 इयार्सआव बे गेजेराव नोङो सरकारनि माबाफोर अनसुंथाइ मोनखांबायना आदा सर सरकारनि अनसुंथायालाय मा बे बिटिसि सृष्टि जानायनिफ्राय सरकारनि अनसुंथाइ मोनदो मोनबाबो बे बोसोराव 2 लाख 1 लाख थाखाया मा थाखा दानि जुगाव बेनि बारा होआ 2 लाख 1 लाख हरो ओरैनो हमखाथरा बे बेराया गोलैनोसो सुंथाना दोननांगौ ओरै रखम बेफोरबायसा आरो बेरा माने एसे थोब्ले माब्ले आरो मा होनदो थोब्ले माब्ले
थोब्ले नले माने बेराया माने गोलैनोसै आरो न'नि बेराया गोलैनोसै औ बेखौ आं माने सुंथाना दोननो खारन खुन्था सेरा लामनानै धमखाना दोनदोंलै आं आच्छा आरो बे नोंनि बे थियेटारनि बे 48 इयारनि गेजेराव ओरैबायसा सोरबा मिउजिक डाइरेक्टर फैदोंमोन ना जाय माने आसामाव जोबोद मुंदांखा बेफोरबायसा सोरनिबा मुं बुंनो हागोन ना गैया रावबो गैया जोंनाव आंनो दा नोंसोरनो नों थानाय बोसोर नोंनो फोरोंदो बेथ' आंनि आरो गजेन्दायाबो दंमोन नामा बबेबा बोसोराव गजेन थानायाव गजेना सोर फोरोंदो गजेन थानायाव गजेना नों थानायाव नों ओरै रखम आरो खिन्थु आं बेलेग डाइरेक्टर लाबोआखै बेलेग डाइरेक्टर लाबो माने जाय रोजाबग्रा बेनो एसे मिउजिक टिउजिक फोरोंबाय आरो दा बुंनो थाङोबा जोंनि बर'नि गेजेरावलाय मेइन डाइरेक्टर मोजां डाइरेक्टर सोरथो दंलाय बाबा मिसा बिदिनोथ' जिमान बुंथो आंथ' जेसेबां बुंदो रायजो राजाफोरा आं बुंदो बर'नि गेजेराव दाबो जोंहा मोजां डाइरेक्सन खालामनानै नाटक डाइरेक्टर खालामनानै दाबो जोंहा एक्टर गैया जोंहा 40 बोसोर होबाय आं खिन्थु दाबो आंनि पसन्द मथे सासे मोजां डाइरेक्टर गैया आरो इनिफ्राय मोजां सासे लिडगिरि गैया मानसिफ्रा दुगा मारि ना जानो सोरबा बुंनो हागोन खिन्थु आं कुनु हार मानिया होनना बुंदों कुनु हार दा मानसिफोरखौ बुङो नोंसोर हारिमुनि मानसि मा हारिमुनि मानसि जागोनलाय बाबा नोंसोरो मा हारिमुनि मानसि सोरां मथे थियेटारा जि इमान बोसोर नेरा नेफोरा नांना दं दाबो सोरां मथे थियेटारा बर'नि हारिमुनि बिफा होननानै रावबो सनमान होआलै होनना बुंदों नंगौ नोंसोर इमानथ' 2-1 बोसोरनि थाखाय नोंसोर फांसन गायदो एबा बबावबा माबा खालामदो बेखौनो नोंसोर फिल्मनि गान रोजाबदो खिन्थु नोंसोर मा खालामदो खिन्थु सोरां मथे नेरा नेफोरा 50 जन 60 जन बेकार हिनजावसा हौवासाफोरखौ लानानै बोसोरै थांना थानायनि आं लामा होदों आरो आंखौ लाना थांनानै कमिटिफोरा 1 लाख 1.5 लाख थाखा सानथामावनो लाब खालामो आरो बर'नि गेजेरजों जोंहा मोनसे हारिमु थियेटार महरै मोनसे हारिमु दं बे बुस्थुखौ सोर दिन्थिदों सोरां मथे थियेटारनि बिगुमाया दिन्थिदों आसाया जुदि 25टा 30टा थियेटार जानांगौ बर'नि गेजेराव मानो मोनसे मोजां थियेटार खालामनो हाया এই बुस्थुखौ आं दाल' नङा बाबु आं बहुद जोंनो होबोदों आरो এই चेनेल दोनदोंलै बाबा किसुमान जायगायाव आंखौ मुखुलि खालामनो होयो स्टेज मुखुलि खालामनो मोजां नाटक जानायनि आगोलाव आं दांना होयो बेफोरखौ होमबाथ' एकदम खोब खालामनो होयो मन्त्रि एमएलए मा खालामदों मन्त्रि एमएलए 5 बोसोरनि थाखाय गेदेर भट होआबा गैला इसोरो आरो बे 5 बोसोरनि इसोरो मस्त गेदेर भाबोयो खिन्थु एख' गैया खिन्थु सोरां मथे बिदि अहंकार गैया सोरां इसोर कमिटि सेन्ट्रेलनिफ्राय थाखाया लाबोदो भागोसे सोदो भागोसे दरखौनो रानना होदो बे थाखाया जाबाय मा जों पाब्लिकनिसो थाखा सेन्ट्रेल सामने इसोर लाबो थाब बिल्डिं खादो सम्पत्ति खालामदो खिन्थु सोरां मथे थियेटारा बिदि बेइमानि खालामबाय गावनि सम्पत्ति धंख खालामनानै सोरां मथे थियेटारा दिनैसिम बर' माहारिखौ बर' हारिमुखौ फोथांना दंबाय दं गथिखे बे बर'नि खर' गेदेरफ्रा मन्त्रि मेलाव दाबो माने सोरां मथे थियेटारनि बिगोमाखौ माने सिनायनो हायाखै होयो बाबा आं भिखारि नङा आं रांनि थाखाय फैयाखै अकल रांदोल' थांना थानो हाया आंनो नांगौ मा नाम आं दा बर' हारिमुनि बिफा जाना दं बेखौनो आं लेक्साराव बेखौनो बुंबाय आं रांनि गलाम नङा आं दा बर' हारिमुनि गलाम सोरां मथे थियेटारनि बिगुमाया साबायखर आदा नै आरो मोनसे खोथा सोंदेरनि नोङो मोनसे ड्रामायाव आर्मिनि एक्टिं खालामदोंमोन बे नायजाबनाय मामोनलायो ओइ साला सैमा नाखौ मोजां नुदों नुवाखै बेखौ बुंग्रो एकदम ताग्रा एकदम स्पष्ट आर्मि बायसा नुदोंमोन नोंखौ ओइ नाटक गांसेया बेयाव आं जथेस्थ' मोजां रियेल आर्मि अफिसार बायसा नुदोंमोन नायजाबनाय मामोन बिग्रायारि राजद्रहि नों ट्रेन्सलेट खालामदों बेखौ ना बेखौ आंनो ट्रेन्सलेट खालामदों बेबायदि ट्रेन्सलेटआव गोलैदों मिलिटारि कामान्डार जादोंमोन ना कर्नेल तेजसिं कर्नेल तेजसिंमोन नामा नोंनि बे 48 बोसोर माने 48 इयार्सनि गेजेराव सोरबा फिल्मनि एक्टर एक्ट्रेसफोर थांबाय नामा साफा सानैयाथ' नै आगोला गैयामोन आगोलाथ' आं खाथिर खालामामोन दा रायजोनि हेरसायाव लाबोनो गोनां जादोंमोन फामफुलिखौ लाबोदोंमोन बोसोरसे फामफुलिखौ लांदों ना
आरो इनि आगोलाव आं दङ रिंकुमुनि रिंकुमुनि ना रिंकि रिंकि ना रिंकु ना रिंकि मुसलपुरनि रिंकि इखो दा पुलिसाव हाबबाय इयो पुलिसाव हाबबाय मुसलपुरनि मामुनिसो नामा नङा नङा रिंकि रिंकि सिलपातानि दा बे हिनजावसायाखो आंनि गेजेरावनो थाखा जाबाय गेजेरावनो आं बिदि हेगारहरदों आरो बे थानानै आं मा जाबाय मा होनना बुङो फायनानै माबा दानि बुंनाया माबाखौ लाखिदोंमोन आं आमफलिखौ आरो बे एक्टर हिसाबै दिनेशखौ लाखिदोंमोन दिनेश एक्टर बेबो सिनेमानि दिनेश एक्टरखौ लाखिदोंमोन आरो ओमफ्राय नै देग्लाय सासे लाखिदों आं निरिबिलि इखौ देग्लाय लाखिदों निरिबिलि इरानि नामा मानसिया बरिया माबा दैरान माने नङा दिग्लिबाम सुबनखाता खाथिनि सुबनखाता खाथि मोजां एक्टिं खालामो अभिनया गाज्रि नङा आচ্ছা आदा नोङो 50 बोसोराव मा डिसिसन नोंनिया मा होनदो बोसोरनैनि उनावथ' नोंना सनालि जयन्ती जासिगोन गारसिगोन जनगण बेयाव नोङो मा डिसिसन मा हाबाफारि मा आं खनालि जयन्ती खालामगोन रायजो लिंगोन आं खनालि जयन्ती खालामगोन 50 बोसोराव रायजोखौ लिंनानै खुलुमस्रानानै बर' हारिमुनिफ्राय आं जनगणखौ लाखिगोन गोजान जासिगोन बे 50 बोसोर रुपालि सनालि जयन्तीयाव नोङो सोरबा टारगेट खालामखाना दोनदों ना एक्टर एक्ट्रेस साफा सानै टारगेट खालामथ'वाखै एक्टर एक्ट्रेसखौ टारगेट खालामाखै खालामनानै बन्द' खालामसिगोन आरो फार्स्ट लास्ट नालाय एसे मोजां खालामस्रानानै दे खिन्थु मा जासै बिनि उनाव जुदि गोसोआव फैफिनोबा नोंनिया मा खालामगोन नोङो 50 बोसोरनि उनाव 50 बोसोरनि उनाव गोसोआव फैफिनोबा फैनो नाङा खिन्थु बेफोरखौ फैनो नाङा फैलिया बायदि मोनदों थेवबो नों जेनायखौ प्रश्न खालामदों बे प्रश्ननि फिननायाव आं स्टेजआव बुंगोन जुदि 50 बोसोरनि उनाव आंनि बैसोआ थिगैनो थायोबा गोहो बोलोआ थिग थायोबा सेराबाथि थिग थायोब्ला आं थियेटार खालामगोन हयथ' 60 बोसोरबो थांनो हागौ खिन्थु इयाव होनांगोन सोरो जोंनि बे बिटिसिनि खर' गेदेरफ्रा मन्त्रि एमएलएफ्रा बिथांखौ रांजों सहाय खालामोब्ला आं जुदि सहाय खालामबा थांगोन आरो जुदि सहाय खालामाबा 50 बोसोरावनो सेस आरो आं बेखौनो बुंदों सोरांमुजु थियेटारा जुदि माने थियेटार गारगोन खुनु बर' थियेटार मोनसेया आवगायलांनो हाया बेखौ बुंखानो हायो आं जायखिजाया आंनि गोसोआ बुंदों नोंथाङा 50 बोसोरनि उनाव गारनो हानाय नङा आरो निश्चय नोंथांनि लुबैनायखौ जाफुंहोनोबो हागौ बे नोंथांनि फैसा आंनियावल' थानाय नङा रायजोनाव थांगोन आरो गेदेर मानसिनाव थांगोन बेखौ आङो गाबोन समफोरै रिलिज होगोन आंनि इउटिउब चेनेलाव दा बाबु मोनसे खोथा फैबाय आंहा नै देग्लाय खाफाला गाज्रि हासा प्रज'जकफोरा 10 लाख थाखा मोनदों नै देग्लाय मोनाखै होनबा दाखालिसो 10 लाख होदो हासा प्रज'जकफोरनो हासा मन्त्रि एमएलए कालसारनिफ्राय 10 लाख होदो आंबो इयाव कागज होदोंमोन खिन्थु आं नाकच जादों आं मानो नाकच जाखो आंबोथ' थियेटार आंथ' बर' जाति हासा नङा आं बर' जातिखौ फोथांना लाखिना दोनदो दा आंनि होआसै मालाय हासारखौनो कहिनुर आबाहन भाग्य देबि इसोरनो 10 लाख होदो खिन्थु आंनो 1 लाखबो होआसै बे मोनसे दुखुजनक बाथ्रा दुखुनांथाव बेखिनि बाथ्रा आंबोथ' दरखास्त होदों बिसोरजों लोगो नांनानै होमबा बे जातिगत नङा होनबा बे जातिगत आচ্ছা बे बिटिआरनि गोदान सिपखौ लोगो हमबायना लाब गैया थेवबो एसे जुजिनाय खेबसे थांबावदो थांनानै 50 बोसोर जेब्ला जागोन नोंनिया बेखौ गोग्गोम खालामदो खेबसे थांबाव आदा लाब गैयालै बाबा लाब गैया नोंसोरबायदि मानसिया फैनानै आंबो थांफानानै रायलायोबासो लाब जागोन जोंखौ खाथिर खालामनो नागिरा थिग আছে जोङो नाजानानै आं आदाखौ थाबैनो लोगो हमगोन आङो नै दा मुम्बाइआवसो दं नालाय आङो 2 मासनि उनाव थांगोन ओमफ्राय आदानाव न'आव आलासि जानो थांगोन ओमफ्राय मोजाङै रायलायनानै आं हेफाजाब होनो नाजागोन जागोन ना आदा दे
जायो फाइबाथ' जायो खिन्थु नोंसोरबायदि मानसिया जगदान होबा आंहा सिन्था बायदों ओइ मानिया ঠিক আছে जोङो जगदान होगोन आदा नोंनो खोथा होबाय दा जोङो दिनैनि जों सानैनि बे रायज्लायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै आदा आरो नोंथाङा 50 बोसोरनि उनावबो खालामफिननांगौ आङो एप्लिकेसन होना दोनखाबाय खुलुमबाय आदा खुलुमबाय फैसा गैयाबा खालामनो हागोन मा खुलुमबाय होमबा दान्दिसे दोनथ'नोसै दे अके बाय चन्द्रकान्त मुसाहारि बर' लिडारफोरनि सायाव खुद्रिनाय दङ माने अनसुंथाइखौ थेटार हिसाबै जेसेबां होनांगौ एसेबां होआ नालाय एसे खुद्रिनाय दङ जायखिजाया बिथाङा 50 बोसोर जानो माने सनालि जयन्ती खालामनो आरो गेजेराव बोसोरनै दंबावो बेहाय जेन जोंनि बिटिआर सरकारा बिथांखौ 5-10 लाख जि हायो एसे सहाय खालामो बेनि थाखाय आङो आंनि चेनेलनिफ्राय चन्द्रकान्त मुसाहारिनि जानानै आरज गाबहरनाय जाबाय लोगोसे जोंनि दिनैनि फावथिनाखौ एसेबां फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि